Petlaya oma beddar ewnay logoफोर जोंहा अमा बेदर एवनो नागिरदों फुङावनो बेदर जानोसै दा सानसुआव जानो माखासिगोन सानदुङा मोदान दे बेदरा मेजेमथारो मा एसे थङाखै दे ini betapa hawa kan bisa lewat bisa ekor lagi Petlaya oma beddar eवदों नै लोगोफोर पेटलानि अमा बेदर एवनाय अमा बेदरजों आलु मोनाखै माबायदि मोनदों बेदर एवनानै संख्रि नाय गोखैया नांदों Bayane logoफोर Justialah, fitlah. Ambil ya. Ini lantai sih. Ini dulu. ini sana Sekarang sebelum Petlani oma beddar logoफोर Moनबायानो आरो लोगोफोर पेटलानि बेदर एवनाया पेटलानि बेदर एवनायजों नै ओंखाम जानोसै sudah Lang, đến đâu đi? Salah. Salah saya pakai. Nilai mana besar itu? Enggak.
그거 좀 맛있겠다.